파이버디 박사게 디아이라이나이 탄사게 이브라 하 아마니 바하이 모도 마살라이나이 그루마캬 안너르네 나코스간 데버마 और जाबुंग पेने साल कलक मा सामु खायदोंमोन नै आबनि बुथाइसोन लुकनानै थाङै दङ दाक्तिनो सिनि ताकु बपुंगा कलम बेलायखन हामबाय ऑडियो ते वीडियो अ प्रोजेक्ट न दुइनाय बेलायखन साक्तारका कमप्लीट खायनो बागै फाइनली कमप्लीट बो उनखा आबो रिलीज ना थाङै दङ 4 तारिख फेब्रुवारि बो और आबो नबिमानाय ऑफिशियल दिब्रा यूट्यूब चैनल हायने बागै खामानि ताकते वर्कशॉप नरक जतन हामजाना हामजाना जतन तिब्रासा बुजुगो काथों तिब्रासा जों साजा थों खायनाय हायने बागै अ भिडियो न नायना ताबो इदे शेयर खायना ताबो जतन हामजाना